2027 मायथाइयाव भारत नाङैनो मोनसे सेन्सासनि बाथ्रा फैदों पपुलेशन सेन्सास सुबुं सानखोनि बेयो आगस्ट दाननिफ्राय जागोन होननानै मिथिदों। दा बिनि अनगायैबो जोंहा मोनसे सेन्सास सोलिबाय दङ धोरोमारि सेन्सास गभर्नमेन्ट अफ इन्डियानो होनो थाखाय बे जाबाय मा जों बाथौआरि सुबुं अनजिमाया बेसेबां दङ आसामाव आसामल' नङा आसामजों लोगोसे थाफादेरनाय माखासे रायजोफोर दङ बेफोरखौबो लाफानानै बेसेबां दङ दा जोङो जेसेबां सुबुं अनजिमा जोंहा दङ बेखौ जोङो रोखायै खोन्थानो हायोब्ला हयथ' भारत सरकारा जोंनो जिहेतु खोथा होदों खोथा होनाय लेखा बिथांमोना डिपार्टमेन्टेलि लाइजामबो हरबाय सुबुं अनजिमाया जोंहा जों दिन्थिनानै रोखा खालामना होनो हायोबा जोंनो माने बाथौ बे धोरोमनि कलियुम जि बे कलियुमा जोंहा माने जाफुंहैगोन बेखौ जोङो मिजिं खालामदों। उदालगुरि जिल्लायावथ' जोंहा प्राय गामिया 625 दङ माने 625 गामि दङ आरो बिनि सुबुं अनजिमाया जोङो एक्जेक्टलि दा चेन्ज जाबाय जोङो दा बेखौ एक्जेक्टलि बुंनो हानाय नङा आरो थेवबो जोंहा 600 बे गामियाफोरा माने बेहाय जथेस्थ' पपुलेसन दङ आरो बिनि अनगायैबो जों नैबेखौ आसा खालामदों जोंनि बाथौ सिबियारि मानसिफोरानो सोरबा दुबाइ बाथौ दङ सोरबा जेनेबा मा होनो जांख्रा बाथौ दङ रुपामनि बाथौआव दङ जों बिथांमोनखौबो खावलायगोन जे बयबो जाहाथे जिहेतु बाथौआनो सिबिखायो सिबिनाय खान्थिया एसे आलादा जानो हागौ बाथौआनो सिबिखायो हिसाबै बिथांमोनाबो जाहाथे बे कलियुमाव बाथौ लिरनायनि थाखाय सेन्सासाव जोंनि जि दा सेन्सास सोलिबाय दङ बेहाय मदद खालामगोन बेखौ जों आसा खालामदों बिथांमोनखौ जों खावलायगोन। बेखौ जोङो जोंनि मोनदांनायावथ' जोङो उदालगुरियाव मैखोम दङ जों बेखौ मिथियो दा जों बेखौ सेन्सास खालामनांसिगोन सेन्सास खालामनानै ओंखारोब्ला जोंहा गेजेर नांनानै बारबाय जुलाइनि गेजेराव जोङो जुलाइनि सिगांनो जुननि गेजेराव जों फोजोबनायनि बाथ्रा सानदों बेखौ माने जोबहैयोब्ला जोंहा डिटेल्सआ जोंहा फैगोन आरो सिगांग्रो मा सांग्रांथि हरगोन सेन्सासखौ लानानै सिबियारिफोरखौ जिल्लानिफ्राय जों उदालगुरि जिल्लायाव थानाय गासै जोंनि बाथौ सिबियारि बियो बोलि बाथौआनो जाथों जोंनि बाथौआनो जाथों गुबुन गुबुन बाथौ थानायानो जाथों बिथांमोना जाहाथे बयबो बाथौ सिबियो जिहेथु माने बाथौनि थाखाय जा सेन्सास जागोन बे सेन्सासाव जाहाथे बिथांमोना जोंखौ मदद खालामो जों बेखौनो आसा खालामदों जों बयबो मदद खालामोब्ला होमबाना जों खौसेयैनो बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव लांनायाव जोंहा गोरलै जाहैगोन बेखिनियानो खुलुमबाय गोजोन्थों।